नायदो पुलिस बाजारनि नुथायखौ माबायदि मोनानि समाव नुबायना मानसिनि माबाया माबायदि मानसिनि दोहौआ गुमैयालाय मा नागिरदोंथाय बरियाना आयो मानसिया बेसेबा हाबनि सायख्लुमा बेसे गोदो गोदो अ लोगो नों उन्दुबावगोन बेसेबा हाबनि सायख्लुमा बेसे गोदो गोदो अ लोगो नों सिखांदो अ लोगो नों सिखांदो अ लोगो नों इसारा होदों हनै मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा इसारा होदों मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा सिखांदो सारिगिदिं बुहुमनि गासै जाथायफ्राबो मिथिहोदों सुबुंखौ सिरि मोननायनि गोदान जिउ जोनोम लादों सोदांनाय जिउ जादों अब्लासो सौहैगोन नों बै गोजोन रायजोआ
पुलिस बाजारनि नुथायखौ माबायदि मोनानि समाव नुबायना मानसिनि माबाया माबायदि मानसिनि दोहौआ गुमैया नै मा नागिरदोंथाय बरिया ना आयो मानसिया माबायदि एम्फौ बायदि ना एम्फौ बायदि बायसेन्सआव माबा मोनसे जानांगौबा खारला खारलिसो सेस जागोन बेयाव मिथिबाय आं थोनो मोनलायनायसोलै जायगाया आंनि थाखाय नङा बे जायगाया नुदों जानो माहा नायदोंथाय मिथिला ट्रेन 서버를 쓰고 없어요? 오늘 마스켓볼 리메 싱아 없는 건 싱아 합산지 마하 싱아 로트래 아하 혼나 아까웠나 라이온 공장을 홈 에이래 서를 혼나고 안경이 शनिबारब्ला आं सिनमानसि जायो शनिबारनि गुबुन दिनावबो बिदिनो जाखायोना खम जायो खम जायो 킨시에다 제가 흔나 दिनै सेटारडे नालाय ना बे बारा जादों आरो ना गारिनिबो जाम मानसिनिबो जाम मा मोनजाखो गोदै 능 입에 가라면 다시 집에 가만있지 Nela, this is called real struggle to walk. Abo mo na lagi ng school. 마하이 당능타이 Ay, dito ka na nai dito. र फन खालामनो सेन्देल नायदों नैबेयाव फिसाजोआ सेन्देलखौनो नागिरबाबो मोनाखै सासे नै जोंहा मबेखौ